खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। दिनै 12:45 समाव सा 12 गोदान मन्थ्रिफोरा समायखिरा लागोन आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ ज्योति बिष्णु नब्लाङाव खुंनाय जागोन। थांनाय सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि मोनसे पस्टनि गेजेरजों सा 12 गोदान मन्थ्रिफोरनि मुंखौ फोसावनानै होदोंमोन। बे सा 12 गोदानै सायख'जानाय मन्थ्रिफोरनि मुङानो जादों श्री अश्विनी राय, श्री अशोक सिंघल, श्री बिमल बरा, श्री बिश्वजित दैमारी, श्री जयंत मल्ल बरुवा, श्री कौशिक राय, श्री केशव महंत, श्री कृष्णेन्दु पल, श्रीमती नीलिमा देवी, श्री पीयूष हाजरिका, डक्टर रेनेश पेगु आरो श्री सुशांत बरगहाय बिथांमोना दिनै समायखिरा लागोन। बेनि गेजेरावनो थांनाय सानखालि बिथां बिश्वजित दैमारिया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर बावनायजों लोगोसे गावनि सायाव सोलिनाय जेंनानि सायावबो गोथौयै बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों दि आं बे सानथाम सानब्रैयाव जा बायदि थासारियाव दङमोन, आंनि हेंथायै नंखाय बदनाम फोसावदोंमोन। खौरां बिजोङाव आंनिल' खौरां सावरायनाय जादोंमोन। आंहा थानायनि जायगायानो गैया जादोंमोन। नाथाय थेवब्लाबो मन्थ्रि आफादाव आंखौ थिसनबाय, जायखौ आं सानाखैमोन। बे थासारिनि गेजेरजोंब्लाबो आंखौ सीएमआ फोथायदों होनना बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर जासिदों। लोगोसे इयुनावबो मोजाङै खामानि मावलांनो खोथा होदों। गुबुन फारसेथिं बर'फोरनि थाखाय आरोबाव मोनसे गोग्गाथाव खौरां। रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथांनो हादरनि लेबार, टेक्सटाइल्स एन्ड स्किल डेभेलपमेन्टआव सोद्रोमा महरै बिबान होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथां प्रमद बर'आ बे गोग्गाथाव खौरांखौ गावनि खौरां बिजोङाव फोसावना होदों। आरोबाव सासे बर' आइजोआ गुबुन जायगायाव खारखुमाना थाहैनायनि खौरां। फुथुलि बसुमतारी मुंनि सासे बर' आइजोआ बे समाव गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं बाथाबारि गामिनि गथ' गथाय गोनांखा आइजोआ गोमानानै दङ। रिंखां ब्रह्मजों गोलाव समनिफ्रायनो जुलि जाना संसार जाबोनाय फुथुलि बसुमतारीया गावनि आंगो फिसाय आरो 15 बोसोर बैसोनि फिसाजोजों लोगोसे 10 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गारना थांनाय 6 मार्चनिफ्रायनो गुबुन जायगायाव आनज्रायना दंहैयो होननानै मिथिनो मोन्दों। गोलाव सम गावनि आंगो बिसिजों नागारना थांजानाय फिसाय रिंखां ब्रह्मआ आथिखालाव हारसिं नखर सामलायनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो जेरावखि थाया मानो न'सिम थाबैनो गिदिंना फैफिननो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों फिसाय रिंखां ब्रह्मआ गावनि बिसि फुथुलि बसुमतारीखौ। बर्मानि श्रीपुर देवराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। थांनाय सानखालि गिथावना सारअन्थाइ गावनायजों बर्मानि श्रीपुर देवराव सासे सुबुङा जिउ खहा जादों। फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावजानानै 40 बोसोर बैसोनि राजु बसुमतारी मुंनि सासे आबादारिया रुंसारि जायो। जाथायनि उनावनो राजु बसुमतारीखौ बर्मा मडेल देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो बिखौ रैखा होनो हायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरिनि सिङाव थानाय अरां पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। थांनाय सानखालि अरां पुलिसआ गान्जा फालांगि खालामग्रा सासे बर' सुबुंखौ हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। बे गान्जा फालांगि खालामग्रा बर' सुबुंनि मुङानो जादों रिंसार दैमारी। धनस्री घाटनिफ्राय माजबाद जानानै बर्डार फारसे थांनाय गंसे गारिनिफ्राय अरां पुलिसआ 2 कुइन्टेल 86 किल' 48 ग्राम गान्जाखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गान्जा आरो गंसे गारिजों लोगोसे माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय रुफाजुलि बाहादुर आदर्श गामिनि थागिबि महन दैमारिनि फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि रिंसार दैमारिखौ अरां पुलिसआ हमनो हादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बागुरुम्बा मोसानाया मुलुगनाङैनो अनसायजानाय मोनसे दोहौ जादों। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानाया BBC-नि 2022नि बयनिख्रुइ गोसो बोनो हानाय साबसिन सावगारिफोरनि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि थांनाय 17 जानुवारि 2026 एबा शिल्प दिवस सानाव गुवाहाटीनि सारुसाजाई स्टेडियामाव
भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव 10,000निख्रुइ बांसिन बागुरुम्बा मोसाखावरिफोरा बागुरुम्बा दोहौ मोसानानै दिन्थिदोंमोन। बिबिसिनि 2026नि बयनिख्रुइ गोसो बोनो हानाय मोन 9 सावगारिफोरनि गेजेराव बर' हारिनि बागुरुम्बा दोहौनि बागुरुम्बा मोसानायनि सावगारिया नैथि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हाबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों, जाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जानानै सोराङाव फैदों।